हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि कृष्मा नार्जारी यूट्यूब चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आरो जायफोरा गोदानै नुदों बा गोदानै नायदों अन्नानै लाइक शेयर कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव अन्नानै खालामथार प्लिज दायो जोङो माबायाव थांनायदों बार्थडे जानो थांनायदों आरोना जोङो बाजैनि फिसाजो राजा आं गामिनि न'निनो जायो आरो इसानावहायो जानो थांनायदों बार्थडे नै जोङो दायो सफैबाय जायनावहायो हो जेबो नङा जायनाव बार्थडे दङ बिस्रानि न'आव सफैबाय जोङो दायो नै बिथिं हाबनो खना दिसा हाबलांबावनो नागिरदों जों नालाय लामाया बैथिंसो बिथिं हाबलांगोन जोङो नै सिरि सिरिनो गिबियावनो मेथाइ रोजाबग्रोसिगोन दायो ओमफ्राय बेनि उनावसो केकखौ नैयाव आरो बार्थडेनि एसे खोथा बुफ्रुना होदों बेयावहायो खोनायाखैनो लासै होनदों नालाय बेनिखायनो खोनायाखै बेयावहायो बार्थडेनि बा जेनेबा खै बोसोर जाखो मानि थाखाय मा खालामनांगौ जेनेबा बिसोरो फास्टरनो गथायना होदों आरोना बुंनानै होदों बिसोरो बियो गथ'फोरखौ मोननाय लोगोसे जोंहा मोनसे बिबान दङ बे इसोरनि होखानायनि हुकुम आदेश बेयाव बाइबेलाव बुंदों बिमा बिफाफोर नोंसोरो राग जोंथावथाव बाथ्राफोरजों गथ' गथायखौ राग फोजोंना लाब्लानो ख्रिस्ट'नि आखल आखुजों सुंदो जों बेयाव दिनै नुहुरनो हादों गथ'फोरखौ जोङो दिनै ख्रिस्टान आखल आखु जोङो दिनै फोथायो इसोरा दिनै जोंखौ बियो अननानै जेरैबायदि गथ' गथायखौ हरदों आरो बिनि गियानफोरखौ जोंहा दिनै नंगौ लामाजों दैदेनलांनांगौ दिनै बिनि गियानखौ होनानै मोजां लामाजों दैदेनलांनांगौ मावनांगौ खामानिया जों बिमा बिफानि मानोना जोङो जोबोर अनो गथ' गथायखौ आरो इसोराबो बांसिन अनो
नाथाय जोङो गाज्रिब्लाबो गथ' गथायखौ मालाबाबो मोजां गाज्रि जानायखौ जों हास्थाया दा बेखायनो दिनै सासे गथ'खौ जोङो मोजां खालामनोब्ला जोङो ख्रिस्ट'जों सोमोन्दो थानांगोन जोंनि गथ'फोरा होमब्लासो बे ख्रिस्ट'नि आखल आखुजों मोजां जिउ दालांनो हागोन दा बेखौनो शास्त्रआ बुंदों नोंसोरो राग जोंथावथाव बाथ्राफोरजों राग फोजोंना लाबानो ख्रिस्टियान आखल आखुफोरजों खांदो मानोना जोङो मिथिगौ ख्रिस्ट'नियाव गोबां जोङो दिनैहाय गियानफोरखौ मोननो हायो आरो बे गियानफोरा जाबाय जोंनि जिउनि थाखाय बे दैदेनलांनाय नंगौ लामाजों जोङो दिनै ख्रिस्टियान आखल आखुजों दिनै गथ' गथायखौ जोङो फोजोबलाङाब्ला जोंनि गथ' गथाया सानसे मा जाहैगोन इसोरखौ गिनो रोङि जाहैगोन आरोबाव बिसोर जेबो साननो रोङि जाहैगोन आस'खान्दा जागोन जानो हागौ जों बिमा बिफाया ख्रिस्टियान नाथाय गथ'फोरनि दिनाव बे ख्रिस्ट'निफ्राय बिसोर एरस्लबलांनोबो हायो दा बेखायनो जोङो दिनै बिमा बिफाया गथ'फोरखौ गोबां जोथोन लानांगोन बिसोरनो मोजां मोजां बोसोनफोरखौ जोङो होनांगोन अननायखौ सोलोंनांगोन आरो बेबायदिनो गोबां गियाननि बाथ्राफोर बुंनायखौ सोलोंनांगोन अब्लासो बियो सासे मोजां गथ' जानानै बियो नुसारजागोन दा बेखायनो जोङो दिनै बेबायदि बिमा बिफानि सायाव बोसोनाव मा बुंदों जोङो नायगोन 128 बेयाव मोनसे बाथ्रा बुंदों गितफोराव बेयाव बेबायदि बुंदों फोरबोखौ गिग्रा आरो बिनि हुदा मानिग्रा साफ्रोमबो मानसिया बोर होजाग्रा नोङो थारैनो गावनि मावनायनि फिथाइखौ मोनजागोन आरो जै जै मै मै जागोन नोंनि न'आव थानाय नोंनि हिन्जावा फिथाइ गोनां गायखा बेन्दों बायदि आरो नोंनि गथ'फ्रा नोंनि सोरगिदिं थाव बिफां बायदि जागोन आरो जोङो दिनै बिमा बिफाफ्रा इसोरखौ गिनानै इसोरनि हुदाफोरखौ हुकुमफोरखौ जेब्ला गथ'फोरखौ जों सोलोंलांगोन बे गथ'आ स्टेप बाय स्टेप देरलांगोन गासैयावबो मा जागोन बियो मोजाङै नुसारजागोन आरो बे बाइबेलाव बुंदों जाय आइजोफ्रा जाय बिमाफ्रा इसोरनि हुदाखौ माने बोर होजाग्रा बिसोरनि गथ'फोरा थाव दंफां बायदि होननानै बुंदों मानोना जेब्ला बिमा बिफाया गथ'खौ मोजां जोथोन लायो बियो देरनानै बिमा बिफानि मानखौ लाबोयो जेब्ला सासे गथ'आ मोजां खामानियाव इसोरखौ गिनानै आवगायलांगोन बै समाव मानसिफोरा बिमा बिफाखौ बाख्नायगोन बे बिमा बिफाया बहुद गियानि आरो बिसोर इसोरखौ गिग्रा नंमारगौ नाथाय बिनिखायनो बिनि गथ'आ बेबायदि स्टेप बाय स्टेप जौगालांदों जेरावबो मुंदांखा नाथाय बिसोरनि बिमा बिफाया बेखौ सोलोङाब्ला बे गथ'आ रोंनाय नङामोन दा बेबायदिनो बिमाफ्रा दिनै रायखा बेन्दों फिथाइ थायनाय रायखा बेन्दों बायदि जागोन आरो मान मोनगोन आरो न'खराल' नङा मण्डलियाबो दिनै मान मोनगोन बबे गिर्जानि बे गथ'आ आमुक गिर्जानि बेबायदि जोङो दिनै इसोरनि हुकुमजों जेब्ला गथ' गथायखौ दैदेनलांगोन जों बिमा बिफाया जे इसोरनि हुकुम बायदि मावनो गोनां खामानि दङ अब्ला बे गथ'आ बेबायदिनो मान लाबोगोन गामियाव नोगोराव लाबोगोन आरो बेबायदिनो गोबां मण्डलिफोराव गासै जेराव थाङो बेबायदिनो जै जै मै मै बेबायदि मानखौ मोनगोन दा बेखौनो दिनै इफिसियाव बे बाथ्राखौ बुंदों नोंसोर राग जोंथावथाव बाथ्राफोरजों राग फोजोंना लाबानो जाय बाथ्राखौ बुङोबा दिनै गथ'आ बोराबगोन बेखौ जोङो हमथानानै बेखौ गुरै जाना उन्दै जानानै नोंगौ आंनि गथ'आ दुस्थु मावदों आंनि गथ'आ फैसा खावदों नाथाय आं बेखौ गोसो होआलाबानो बुग्रोआलाबानो जुदि आङो मोजाङै खावलायनानै गुरै बुंनानै जुदि हामा हाबा बेबायदि खालामनो हामा अब्ला बे गथ'आ लाखिनो आं दाय मोनब्लाबो जेबो थिग बेबायदि जोङो राग जोंहोआलाबानो गथ' गथायखौ दिनैहाय फोगोमलांनांगोन फाहामलांनांगोन ख्रिस्ट'खौ लोगोसे लानानै अब्लाना जोङो दिनै गोबां इसोरनिफ्राय मा मोनगोन बोरफोरखौ मोनगोन जोंनि बिमा बिफानि जुगिदिफोरा गथ' गथायनायाव फैगोन नाथाय बियो जों बिमा बिफाया गैयाब्लाबो सानसे बे बोरा बे गथ'नियाव गोसारलांगोन संसाराव थांना थानायाव गासैबो बे गथ'आ देरना थायोबा बिमा बिफा गैयाब्लाबो मान गोनां जागोन बेबायदिखौ जोङो दिनै बाइबेलाव जोङो मावलांनांगोन आरो दिनै बे लटनि थाखायल' बेखौ बुङाखै दै
बे मेसेजआ लटनि थाखायल' नङा गासै जोंहा बिमा बिफा गोनां गथ'फोरनि थाखाय आरो जायहा दिनै एसे खोनासंनो हाबाय बिनि थाखाय सायाव बुंदों दा लटआथ' बुजि मोननाय नङा फिसाफोर नोंसोर गावसोरनि बिमा बिफानि बोसोनखौ ला बेनो ख्रिस्टियान गथ'फोरनि गोथों मावनांगौआ नोमा नोमफानो मान हो अब्ला नोंहा गाहाम जागोन आरो नोङो हादराव गोबां जोगोन जबन होखानाय सेथि हुकुमा बेनो दा दिनै गथ'फोर बाइबेलाव जि बाथ्राखौ बुंदों मानोना सेथियाव जोङो जोंनि गथ'फोरनि मावनांगौ खामानिया जाबाय बिमा बिफाखौ मान होनाय जोङो बिमा बिफाखौ मान होनो रोङाब्ला मालाबाबो जों इसोरखौ मान होनो हानाय नङा माने बिमा बिफानि जुगिदिसो इसोरा दिनै गथ'फोरखौ हेफाजाब खालामो गियान होनाय बुद्धि होनाय मोजां लामायाव दैदेननाय थिग बेबायदिनो जोङो गोसोखांगोन बिमा बिफानि जुगिदि इसोरा जोंखौ दिनै गावनि सोरजिनाय हा हु गासै दंनाय मानिखौ नुदों बेनिखायनो जों उन्दै बिमा बिफा गोनां गथ'फोरा साननांगोन दे आइ आफानि जुगिदि इसोरा आंखौ जोनोम होआमोनब्ला आं इसोरनि सोरजिनायखौ नुनाय नङामोन गोबां जायगाफोरखौ आं नुनो मोननाय नङामोन मोजां मोजां संसाराव इसोरा थायहोनाय फिथाइखौ मोनजानाय नङामोन बेबायदि जों अनुताप खालामनानै बिमा बिफाखौ मान होनो रोंनांगोन जुदि जोङो दिनै बिमा बिफाखौ मान लाखिनो रोङाब्ला गिदिर मानसिखौ जोङो मान होनो रोङाब्ला जोङो दिनै इसोरनि बिर'धि मावगासिनो दङ सानसे जोंनि इयुना थांनानै जोङो इसोरनि बोराबनायाव गोलैहैगोन बेखायनो जोङो दिनै गथ'फ्रा बिमा बिफाखौ मान होनायाव जोबोद गोसो होनांगोन अब्ला इसोरा अनगोन जेसेबां बिमा बिफाखौ मान होगोन अब्ला बिमा बिफाया एसेबांनो इसोरनिफ्राय बे बोरखौ लानानै बिनानै होगोन आरो गासै जाफुंजोबगोन दा बेखायनो जोंहा गथ'फ्रा मा दायथ' दङ बिमाफोरा मा दायथ' दङ दिनैहाय बेखौ दिनै दा बेखायनो जोङो जेब्लाबो सांग्रां जानानै थानांगोन मानो जोंनि दिनै इसोरनि दानायनि थांखियानो जाबाय गावखौ खुलुमनो आरो गाव इसोरनि दङ बेखौ सिनायनो थाखाय जोंनो गियानाव बृद्धि खालामनो थाखाय बियो दिनैहाय बिमा बिफानि जुगिदि लामा नायनानै थायो जोङो गले गले मानसि जोनोम मोना नाथाय बे जोनोमाव जोङो दिनैहाय जि संसारखौ इसोरा खिथिबाय निस्सय बे इसोरा दिनै बोलोगोराथार आरो बे बोलोगोरा इसोरा जोंखौ दिनैहाय अनो आरो बेखायनो जोंहा दिनैहाय जेसेबां हायो थांना थानायाव जोङो एसेबांनो गियानखौ लाब खालामनो जुजिनांगोन जोंनि ब्रेनखौ जोङो सरनो जुजिनांगोन मानो जोंनि मावनांगौ सेथि खामानिया इसोरखौ गिनाय मानो इसोरा जोंखौ परिश्रम खालामनानै उस्तायै जानानै दलद थानायनि थाखाय सोरजियाखै जोंनो बेनि थाखाय दलद थानो थाखाय जोंनो रावखौ गियानखौ होआखै जोंखौ गावखौ बाख्नायनो सिबिनोसो दिनै होदों दा बेखायनो जोङो बिमाफ्राबो दायथ' बायदि मावलांनांगोन आरो दिनै गथ'फ्राबो बेबायदिनो बे इसोरनि होनाय हाबाखौ जोङो मावलांनांगोन बिमा बिफाखौ मान होयोब्ला नोंहा संसाराव गोबां जोरगोन होनदों बे जोरनायल' नङा आरो जोङो इसोरनि फारसे गिदिर आशीर्बादखौ जोङो दिनैहाय खामायनो हागोन लाब जागोन बेखायनो जोङो गिदिरखौ मान होनो रोंनांगोन आरो बेबायदिनो जोंनो होनाय जि गियान जि आत्मा इसोरनि जिउ बेखौ जोङो दिनै गारना दोननो थाखाय इसोरा जोंनो होआखै जोंखौ दिनै बिजिर नायनो थाखाय बेखौ होदों जेब्ला जोङो गोसोखांगोन आदम हबानो जि जिउखौ होदोंमोन बे जिउखौनो जोंनो दिनै इसोरा होदों बे जिउखौ जों बिमा बिफाया बाहायनांगोन बेखौ गालाथियाव बे बाथ्राखौ मोनसे सारिनि सारियाव बुंदों इसोरा सम जानाय लोगोसे गावनि फिसालाखौ हरबाय आरो बियो जोंखौ खानानै दोननाय बान्दोनिफ्राय जोंखौ सख'बाय आरो बिफा इसोरा जि गावनि फिसालानो जिउखौ होदोंमोन बे जिउखौ दिनै जोंनो होदों इसोरजों सोमोन्दो लानाय जिउखौ जोंनो दिनै होबाय आरो बेनिखायनो जों बिमा बिफाफ्रा गथ'खौ बुजायनायाव बहुद स्ट्रं जानांगोन जोंनि गियानजों जों सोलोङाब्ला बे गथ'आ इयुनाव थांनानै नस्थ' जागोन नाथाय शास्त्रनि बाथ्रा बाइबेला दिनै जोंनो जिखौ सोलोंनो गियान सोलोंनो थाखाय होबाय बे बाइबेलनि बाथ्राखौ लानासो जोङो दिनैहाय फोसाबलांनांगोन जोंनि गियानजों आंनि लेखा गोरोंजों आंनि अबिगथाजों आंनि गथ'खौ आं फोसाबनो थाङोब्ला नाथाय बे संसारिक जानानै थागोन बेहा जेबो उदायनाय नङा बे संसारनि गियानजों बेयावनो थालांनांगोन
नाथाय जोङो जाय इसोरा जों बयनोबो सोरगोनिफ्राय फैनानै जि गियानखौ होलांबाय जिसुआ बे गियानखौ लानानै जोङो दिनै आवगायलांनि जोङो संसाराव सोर गियानि दङ नाथाय रावबो गैया अकल जिसुआल' दा जायहा जिसु ख्रिस्ट'जों नांथाबनानै थागोन मोजां मोजां जोङो गियानखौ लाब खालामनो हायो आरो बेखौ जुदि बेखायनो जोङो दिनै गोसोखांगोन दिनै लर्डनि थाखाय जों आर'ज खालामगोन दिनैहाय लर्डआ सासे मोजां गियानि निस्सय व्यक्ति जागोन आरो बे इसोरखौ गिग्रा जागोन आरो बिनि बिमा बिफा गासै गसंफैगोन जोङो आर'ज खालामनानै खालामनायजों लोगोसे जोङो लर्डनि नैथि बोसोरफोरा जाबाय लोग्रा मोजां मानसिफोरा दिनैहाय बे लर्डनि जोनोम सानखौ लानानै प्रभु नोंनियाव जों गासैबो आखायाव गथायदों गासैबो फैगौ बोसोरावबो बेबायदि Jarang dua kadang itu dah. Mami ni. Apa lain? Gelbe. Ah. Jimu sama ini. Ngồi nhìn nghe lấy bữa. Pin không muốn không à? Nih, Zina fishalaya thagraba mewasो. Isre jeramना खादि नि. गोलैबावबायसोलै नै. खिंख्राख्रा मानो दोनदों माबाखौ हायो. जोब्बाय. बार्थडेआ दा माबाया नेम खान्थि बानायनाया जोबजोब्बाय आरोना दायो. दायो बयबो जिरायबाय जोब्बाय नालाय. बेवहाय माबा सावगासिनो. Apa? Oi. Angni cameraman, thank you bazai camera हमनायनि थाखाय गोजोननाय थाबाय. Coba na? Ani mana nani ani mana? Cuci. Nih, kek jansi nih. Ayo marlah kunjung lagi. Ayah. Cici seteng mana leh? Ah, jauh. Jauh. Đây जोङो सा लोंखांबाय ओमफ्रायो बेजों दान नुजाखा हुंगारखायो आं मा खालामनाय सा लोंखांबाय जों दायो ओमफ्राय दा ओंखाम जानो रेडि जाबाय आरोना ओंखाम जागासिनो गथ'फोरा दायो बिनि उनाव जों जागोन
Ini oंखाम जागासिनो गथ'फोरा दायो आब्राम टाक्र' जोंहानिया ओंखाम जानोसै जोङो दायो माइलाय नि माबा इनो होना खोमा दे आसार बायनो होलायलायबाबो जागोन बे आंनो हो Yes, lanjut kunci. Dole asli deh mam jadi cak. Mam jadi nunga. Siap pergi dulu tu pergi asli cak satu nih. Ini terus pilih ini. Ini mana betul orang? Cái thằng muốn nung ăn không kìa, cái thằng muốn nung ăn, nó cái không sẽ, hả? Thôi ra đâu, mà mình cũng không được này, mà mình không được, bây giờ làm luôn ta đi, này nữa, này được gặp person kan di kadang minister apa ini.